खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ हर-घर तिरंगा हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै मैया गसाइगाव मिउनिसिपाल बर्डआ हानजा सुरनाय हाबाफारि खुंफुंदों। 78थि हादरनि उदांस्रि सान फालिनायखौ लोब्बा लाखिनानै भारत सरकारा हर-घर तिरंगा हाबाफारिखौ खुंफुंनो बिथोन होनाय बायदियै गुबुन गुबुन फसंथानफोरजों लोगोसे मैया गसाइगाव मिउनिसिपाल बर्डआ हर-घर तिरंगा हाबाफारिखौ बिथा खालामनानै रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय आखायाव हादरनि फिरफिलाखौ लानानै मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होयो। मैयानि बे हानजा सुरनाय हाबाफारियाव गसाइगाव महकुमा खुंगिरि आरियानक सयकिया, गसाइगाव मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि बिथांमोनजों लोगोसे गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लादों। नैथि खौराङाव दङ वाट्सएप स्टेटासआव हेपि इन्डिपेन्डेन्स डे टु पाकिस्तान लिरनानै दोननायनि उनाव सासे नार्सआ खैफोदाव गोग्लैदों। बे जाथाया जादों तामुलपुरनि सिङाव थानाय कालाकुसि सावस्रि मिरुआव। भारत उदांस्रि साननि सानसे सिगाङावनो सासे सावस्रि मावफारिया रायजोफोरनि नोजोराव गोग्लैदों। कालाकुसि सावस्रि मिरुनि नार्स अनारा खातुना मैया फुंनि समाव गावनि वाट्सएप स्टेटासआव पाकिस्ताननि उदांस्रि सानखौ बरायदोंमोन। अनारा खातुननि स्टेटासखौ नुनायनि उनाव अन्तराष्ट्र हिन्दु परिषद, विष्णु हिन्दु परिषद बजरंग दल, आरएसएस आरो बीजेपीजों लोगोसे आक्रासु आसुनिफ्राय कालाकुसि सावस्रि मिरुआव सौहैदोंमोन आरो अनारा खातुननि हेंथायै रागाजों खुद्रि सारहैयो। बे जाथायनि सोमोन्दै मिथिनानै तामुलपुर पुलिसआ जाथायथिलियाव सौहैयो आरो अनारा खातुनखौ पुलिस थानायाव लाना थाङो। मख'नाय हानजा आरो आफादा अनारा खातुननि हेंथायै आयेननि राहा लानो दाबि दैखांदों। थामथि खौराङाव दङ बिटिआरनि सीएम प्रमद बर'खौ गाज्रि बाथ्रा बुंग्रा सुबुङा हमजाबाय। फेसबुकआव बिटिआरनि सीएम प्रमद बर'खौ गाज्रि रावजों सोंखारिग्रा नेरसोन औवारिखौ बग्रिबारि पुलिसआ हमबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि नेरसोन औवारिया फेसबुकआव गावनि बडिगार्डफोरनो सिलाइ गंफा बायनानै होजोबनो बुंनाय आरो प्रमद बर' नों आंखौ जेलाव सोहै होननानै आरो बिथाङा बुंबावदों नोंनि थैया गोजाना गोसोम होननानै फेसबुक लाइभनि गेजेरजों बुंदोंमोन बिथाङा। बेबादि बुंनानै नेरसोन औवारिया पुलिसजों हमजाबाय। ब्रैथि खौराङाव दङ फिन आरोबाव कटन मुलुगसोलोंसालियाव मानसि बुनाय जाथाय। कटन मुलुगसोलोंसालियाव जौनि थाखायनो रैखाथि होग्रा मावफारियाखौ गाज्रियै बुदों सानै फरायसाया। जौ लोंनायखौ होबथानायनि रैखाथि होग्रा मावफारियाखौ हस्टेलनि सानै फरायसाया पुर्बज्यति कलिताखौ बुनानै गोब्राब जखम खालामो। सुलुंनि बादिब्ला कटन मुलुगसोलोंसालिनि सीतानाथ ब्रह्म चौधुरी, हस्टेलनि कन्जन गहाय आरो गुबुन सासे फरायसाया रैखाथि होग्रा मावफारियाखौ बुदों। पुर्बज्यति कलिताया गावनि सिगाङावनो जौ लोंनायखौ नुनानै बादा होदोंमोन, नाथाय हरखाब रागाजों सानै फरायसाया हस्टेलनि रैखाथि होग्रा मावफारियाखौ बुदों। दायो सानै फरायसानि हेंथायै पानबाजार पुलिस थानायाव गसर थिसनबाय होननानै सुलुङा फोरमायदों। बाथि खौराङाव दङ सासे बर' आइजो गोमानानै दङ। तामुलपुर जिल्ला नाग्रिजुलि ओनसोलनि खालसेनि फटारभार गामिनि रायदाव बर'नि बिसि अन्जना बर'आ गोमानानै दङ। बेनिखायनो अन्जना बर'खौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 6004907933 मबाइल नाम्बाराव फोरमायहरनो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों न'खरनि सुबुङा। द'थि खौराङाव दङ रां दाहार लानानै जिउ खुंनाय सानै बिसि फिसायनि मोनसे दुखुनांथाव जाथाय। रां दाहार लानायखौ सुख'नो हायैयाव गावसोरनि जिउखौ फोजोबनानै लादों सानै बिसि फिसाया। बे दुखुनांथाव जाथाया जादों उत्तर प्रदेशआव। आबुङै थियारि जानानै साहारानपुरनिफ्राय हरिद्वारसिम बाइकजों दावबायनानै अडिअ' मेसेज, सुसाइड नट आरो जोबथा सेलफि लानायनि उनाव बिसोर सानै बिसि फिसाया गंगा दैमायाव बाज्रुमनानै जिउ फोजोबनानै लादों। हरिद्वारनि रानीपुर पुलिस थानानि बिबानगिरि बिजय सिंहआ बुंदों दि सौरभ बाबर आरो बिनि बिसि मानब बाबरा जिउ फोजोबना लानायनि सिगां लिरनाय गांसे नट बोखांनो हादों। सुसाइड नटआव लिरदों बियो दाहारनि बेहेरबारियाव ओरैबादि थाबथानानै दङदि दा बेनिफ्राय ओंखारनो जेबो राहा गैया, बेनिखायनो बिसोर गावसिनि जिउखौ फोजोबबाय। सौरभ बाबरा खमैबो 10 कौटि रां दाहार दङमोन। मख'नो गोनांदि सौरभ बाबर आरो मानब बाबरा सुसाइड नटनि गेजेरजों गावसिनि सानै फिसाखौ बिबै बिबौ थामहिनबा मानब बाबरनि बिमा बिफानो गथायनानै गालांबाय। मिथिनाय बादिब्ला सौरभ बाबरनि गोथै सह'खौ बोखांनो हाबाय आरो पस्टमर्टमबो खालामनाय जाबाय, नाथाय बिसि मानब बाबरखौ
नागिरनाया सोलिगासिनो दङ। गहेनानि गला सोलियै गोबां कमिटिफोरनिफ्राय रां दाहार लानाय आरो लाख लाख सुद होखांनायनि उनावबो कौटि कौटि रांनि दाहारखौ बाङाइ खालामनो हायैनि जाहोनाव सौरभ बाबर आरो मानब बाबरा जिउ फोजोबनायनि थांखिखौ आजावनानै लादों। स्निथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय। खास्रि बिस्रि बुथारजादों सिनाय मोनै गुबुन हारिनि दुथां सुबुंफोरजों। गुवाहाटियाव सासे बर' फिसाया गुवाहाटियाव बुथारजानाय बर' फिसाया बिफा सिमांसा बर' आरो बिमा रिथा बर'नि फिसाज्ला सानसु बर' होनना मिथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गुवाहाटिनि पाटिजिल पुलिस थानानि सिङाव थानाय आमबारि गसला हाजोआव सानसु बर'नि गोथै देहाखौ बोखांनो हादों। मख'नो गोनांदि बुथारजानाय सानसु बर'आ बिमा बिफाजों लोगोसे मालिगाव गसला रेलवे क्वार्टार नाम्बार 111 ए आव थायोमोन आरो बुथारजानाय सानसु बर'आ 11 थाखोआव फरायगासिनो दङमोन। गुबैयै बिसोरो तामुलपुर खैराबारिनि थागिबिमोन।